साथियों, आज जब मैं यहां आया हूं तो मेरे मन में कितना कुछ चल रहा है। मैं ये सोचकर भावुक भी हो रहा हूं कि मेरा असम कितना आगे बढ़ रहा है। एक समय जहां खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव किथांखिब्ल यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। सो रायजोफोर जायफ्रा खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर बर'नि मेगा बागुरुम्बा दोहौ बियो जोबनानै थांबाय ना। सारा बिश्व दरबारनि दरखं मोखाङावहाय गसंनानै थाहैसिगोन बागुरुम्बाया। दा आसा खालामदों जुदि सरकारा मोजाङै खामानि मावोब्ला फैबाय थानाय भारतनि इन्डिपेन्डेन्टआव बेयावहाय बे बागुरुम्बाया जायगा मोननो हागौ दिल्लीयावहाय। आरो जुदि सरकारा बिनि सायाव नोजोर होआब्ला अब्ला बे बागुरुम्बाया गोग्लैसोनानै थाफिनगोन। रायजो राजा नोंथांमोन नांथाब नाजा हर सान नाजाबाय थानायाव जुजिबाय थानायाव इउपिपिएलनि आफादगिरि आबसुनि आफादगिरि आरो माहारियारि आफादगिरि बिथांमोना दिनै बागुरुम्बाखौहाय साक्सेसफुल खालामनाय जोङो नुनो मोनबाय। दा बे बागुरुम्बायावहाय बाहागो लाफैनानैहाय सोर सोर मा बाथ्रा बुंखो बेखौ हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय। मैयानि समाव नोंथांमोना नुजोबखाबाय बे बागुरुम्बायाव बाहागो लानानै मा बुंखो ससियेल मिडियायाव ना। बिनिनो गेजेरावहाय जोंहा बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया बागुरुम्बायावहाय माखासे बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डनि बाथ्राखौहाय बेयाव कुइसन खालामनाय आरो मावफुंनो थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारखौहाय बुंनायबो जोङो खोनाबाय रायजोफोर। फारसेथिं बिथाङा हिन्दीखौहाय एबिसिडि फरायजेननाय सोलोंजेननाय बायदि सोलोंबाय आरो बेयावहाय माखासे जखार टाइपबो जोङो बाथ्रा बुंनाय नुबावबाय। दा सासे सीएमआ बेफोरबायदि बुंथावना होननानै आं सानाखै। माखासेखौ आं गनायबाय, नाथाय हिन्दी रायज्लायनायाव दे गावखौनो फुदला बाथ्रा बुंबावबाय, नैबेयो सासे सीएमनि गुन नङा होननानै आं सानदों रायजोफोर। लोगोसे रायजो राजा नोंथांमोन बेयावहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारा बिपिएफनि हाग्रामा महिलारिखौहाय सीएम होनदों ना चिफ मिनिस्टार बुंदों ना। दिनै फोरमान मोनबायना सारा भारतनि मानसिफ्रानो दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टीनि सीएम हाग्रामा महिलारिखौहाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै मिथियो, नाथाय बिपिएफनि सापर्टार्स आदुवाफ्रा चिफ मिनिस्टार होननानैसो गनायो। लाजियागोन आमायसो एसेबो लाजिथारा नामा बिपिएफखौ सापर्टार खालामग्रा नोंथांमोन? आंथ' लाजिनाय मोनो रायजोफोर। बे समाव खोनासंदो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारा बबे एकर्डखौ थांखिनानैहाय शांति चुक्तिनि बाथ्रा बुंदों। साथियों, आज जब मैं यहां आया हूं तो मेरे मन में कितना कुछ चल रहा है। मैं ये सोचकर भावुक भी हो रहा हूं कि मेरा असम कितना आगे बढ़ रहा है। एक समय जहां आए दिन रक्तपात होता था, आज वहीं संस्कृति के अद्भुत रंग सज रहे हैं। एक समय जहां गोलियां की गूंज थी, आज वहां खाम और सिफुंग की मधुर ध्वनि है। पहले जहां कर्फ्यू का सन्नाटा होता था, आज वहां संगीत के सुर गूंज रहे हैं। पहले जहां अशांति और अस्थिरता थी,
आज वहां बागुरुम्बा की ऐसी आकर्षक प्रस्तुतियां होने जा रही है। ऐसा भव्य आयोजन ये केवल असम की उपलब्धि नहीं है, ये उपलब्धि पूरे भारत की है। असम के इस बदलाव पर हर देशवासी को गर्व है। साथियों, मुझे संतोष है कि मेरे असमिया लोगों ने, मेरे बोडो भाई बहनों ने इसके लिए मुझ पर भरोसा जताया। आपने डबल इंजन सरकार को शांति और विकास की जो जिम्मेदारी दी, आपके आशीर्वाद से हमने उसे पूरा करके दिखाया। 2020 के बोडो शांति समझौते ने वर्षों से चले आ रहे संघर्ष पर विराम लगाया। इस समझौते के बाद भरोसा लौटा और हजारों युवाओं ने हिंसा का रास्ता छोड़कर मुख्य धारा को अपना लिया। समझौते के बाद बोडो क्षेत्र में शिक्षा और विकास के नए अवसर तैयार हुए। शांति केवल कानून व्यवस्था तक सीमित नहीं रही, बल्कि रोजमर्रा के जीवन का हिस्सा बनी। साफ्रोमबो ससियेल मिडियायाव खोनाबाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारनि लेक्चारखौ बयबो खोनाबाय। सानसेयावनो सान्स नरेन्द्र मोदी सारा बागुरुम्बा डान्सखौहाय नायनायजों लोगोसे नेशनेल कंग्रेसखौबो मोजाङैनो जावखाबाय रायजो। नंगौ, नेशनेल कंग्रेस बर' हारिनि थाखाय माब्लाबाबो बिसोरहा साननाय गैया। नोंथांमोना जेसेबांखि बुङा, आं एसेबां बोसोरनिफ्रायनो बुंबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन, बर' हारिनि थाखाय कंग्रेस पार्टिया माब्लाबाबो साननाय गैया। बे सिदा खोथा। आङो मानि खारनै बिजेपिखौबो मोजां मोनाखै, मानो होनोब्ला मोननैबो गाज्रिखा। मोनसेया जाहैबाय धोरोमनि बेलायाव गाज्रि, मोनसेयाबो जाहैबाय जातिनि बेलायाव गाज्रि। नाथाय जेब्लानाखि स्टेटनि इलेक्शन फैयो, काउन्सिल इलेक्शन फैयो, बै समाव जों गावबा गावनि हारिखौहाय हमथानानै लाखिनांगौ, बे बाथ्राखौसो आङो बुङो रायजोफोर। दिनै नरेन्द्र मोदी सारा ससियेल मिडियायावहाय पुरा फोरमायनानै होबाय दे बिटिआर एकर्डनि दारै सिल्लाय बारुदनि जायगायावहाय खाम जथानि गोमखांनाय, ना खारफुनि जायगायावहाय सिफुंनि रिंखांनाय बागुरुम्बा मोसानाय, दिनै बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों, बे बाथ्राखौहाय बुंदों। अब्ला सोरखौ थांखिखो नरेन्द्र मोदी साहाबा दिनैनि समाव? इउपिपिएलनि सीएम बिटिआर एकर्ड जानाय एनडिपि, आबसु आरो इउबिपिअ बेखौसो बिथाङा सोंखारिबाय ना? लाजिनाय मोनाखै बिपिएफ पार्टिनि सापर्टार्स नोंथांमोन? हेमन्त बिश्व शर्माया बिटिसि एकर्डखौ लानानै शान्ति सुक्तिनि बाथ्रा सावरायनो नागिरदों, नाथाय बिथाङा जाहैबाय इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोना। मानो मोजां मोना? इउपिपिएल पार्टिया थाबाय थायोब्ला हेमन्त बिश्व शर्मानि ओंखामाबो गोमागोन। नै बेनि थाखायनो बिथाङा इउपिपिएल पार्टिनि मावथिफोरखौहाय गोसो सिंजों मोजां मोनो, नाथाय सायावहाय बियो मोजां मोना। बेबायदि जानानै दं रायजोफोर। अब्ला रायजोफोर नोंथांमोना मिथिखाबाय, दिनै जोंनि बर'नि मेगा बागुरुम्बाया सारा मुलुगनि दरबाराव गसंनानै थाहैबाय। बियो जुग जुग बोसोरसिमहालागै जारिमिनारि जानानै थासिगोन। आरोबाव दिल्लीयाव मोसाहैनायनि खोथा दंबावो, माब्ला लांगोन बेखौ दैदेनगिरिफ्रासो मिथिसिगौ। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।
आंखों से होकर दिल में उतरती रही। असम के हमारे कलाकारों ने वाकई कमाल कर दिया। उनका परिश्रम, उनकी तैयारी, उनका तालमेल, सब कुछ बहुत अद्भुत रहा। मैं बागुरुम्बा दहौ में शामिल सभी कलाकारों को आज फिर से एक बार बहुत बहुत बधाई दूंगा। आपने डबल इंजन सरकार को शांति और विकास की जो जिम्मेदारी दी, आपके आशीर्वाद से हमने उसे पूरा करके दिखाया। असम का आत्मविश्वास, असम का सामर्थ्य और असम की प्रगति से भारत की ग्रोथ स्टोरी को नई शक्ति मिल रही है।